हमने तो शादी कर ली, मेरी याद नहीं आती? आती है ना। आती है। तुम भी मेरी प्यास बुझा दो। हाय गाइस, मैं गार्गी हॉट एंड बोल्ड एक्ट्रेस में बहुत जल्द आ रही हूँ हॉट एक्स VIP पर। वेलकम बैक। दिनै जों माने भाइरेल भिडिअनि सायाव सावरायगोन नोंथांमोनजों आरो बिराद इम्पर्टेन्ट। दा जोंनि बर'निफ्राय सासे माने गाज्रि फिल्म बानायबाय जाहैदों आरो नङा होमबा। बयबो माने लिंक नागिरनायाव ओरैबायदि बेस्थ, ओरैबायदि लिंक। दा लिंकखौ आं मोनबाय, नोंथांमोननो आं लास्टआव खिन्थागोन आरोना। बे लिंकखौ भिडिअखौ जोबजासिम नायदो नङाबा बुजिनाय नङा आरोना। दा गोबाङा बुंदों माने गोबाङा भिडिअ बानायदों, थारमाने जोंनि बर'नि गेजेरावबो बेबादि माने भिडिअ बानायबाय, माने गाज्रि बुंगासिनो दं। आरो बर'ल' नङा, गुबुन गोबां हारि माहारिनि मानसिफ्रा माने भिडिअ बानायदों आरो रायदों आरो रायदों आरो ना। ओरैबायदि रायदों। बाट मानो भाई बेखौ मानो रायदों? बेखौ आवगायलांनो हो भाई, आवगायलांनो हो। नाय, बिथांनि माने गोबां भोजपुरि मेथाइबो दं आरोना, ओरैबायदि इन्टारेस्टिं थारमाने बे मानि साइन यार, बे बिथांनि माखासे भिडिअफोरखौ नायोबा माने बिथाङा बलिउडआव एन्टार जानायनि मोनसे साइन नामा? माने आसामनि गोबां निउसफोरा बेफोरखौ होदों आरोना, ओरैबायदि गाज्रि बुंदों। बाट नाथाय बे आसामावनो जे सानै लेउन बायदि मानसिखौ बे आसामाव हांख्रायना लाबोनानै मान सन्माननि गोदोनायाव जि गानहोबाय। मानो थाखाय? बिथाङा जोंनि आसामनि लाइमोनफोरनो मा होलांखो नङा होमबा? दिनै बे सानै लेवनखौ नायनो थाखाय ओरैबायदि होंगो दोंगो, ओरैबायदि भिडिअ, ओरैबायदि निउज। লগত পৰা 10,000 টকা মান উধাৰ লৈছোঁ। চামে আজি বহুত দিনৰ পৰা সানি লিঅ'নক চাম বুলি ভাবি আছো। আজি নিশ্চয় করে চাম বুলি ভাবিছো আর কি। মই ঈদৰ কাৰণে মোৰ ৰিষ্টেদাৰ ঘৰত যোৱা নাই, সানি লিঅ'নক চাম বুলি। আজি মানে মোৰ মনটা একদম ফূৰ্তি লাগি আছে। হয়, কাটিছো ৰেডিয়েশ্যন বলত থাকিম। তাত যদি আহে তাত দেখা পাম বুলি আমি ৰেডিয়েশ্যন বলত মানে টিকট কাটিছো আৰু আহিছো। মানে আমি সানি লিঅ'নক চাবৰ কাৰণে আহিছো। बे सानै लेउनखौ दिनै आसामाव मान सन्माननि जिखौ गोदोनायाव जुदि गानहोयोब्ला दिनै लाइमोनफोरा मा बेखौ नायनानै इन्सपायार जानांसिगौ। इमेजिन यार, सानै लेउन बायदि गाज्रि भिडिअ बानायग्रा मानसिखौ बे आसामाव माने बरायफैयो। बेबायदिब्ला बे आसामनिफ्राय बेबायदि भिडिअ बानायग्रा मा ओंखारनो नङा होमबा? जों खोनानो मोन्दों गोबां MP MLA खौ जों हांख्राय हरनानै बरायो। MP MLA बा सोरबा गेदेमा सुबुंफ्रा फैनानै बरायजानानै माबा नङा माबा मोनसे होलाङो नङा होमबा? दिनै बिथाङा जोंनो मा होलांखो? इन्सपायार। थ' खुलुमबाय लोगोफोर, आं एसे कमेडि बानायदों आरोना, बाट आं बुंनाय बायदि नङा। दिनै जोङो जोंनि लाइमोनफोरखौ हमथानांगोन। बेवहाय गार्गि खाख्लारि, बिथाङा गलाघाटनिमोन जाहैदों। बिथाङा मुम्बाइआव थांनानै बोरै माबायदि मानसिफोरजों लोगो मोनफ्लांखो, माने बैबायदि गाज्रि भिडिअ बानायलायनायसिमहालागै मोनहैबाय आरोना। थ' बियो जोंनि थाखाय आनफर्चुनेट। सानै लेउनखौ आसामाव बरायफैदों। जोङो लाइमोनफोरखौ इन्सपायार खालामनो हाया, इनकारेज खालामनो हाया नङा होमबा? दिनै बिथांमोना मानो थाखाय बेहाय हांख्राय हरखो, मानो थाखाय बेयाव फैखो, जों बेखौ मिथिया। गुबुन जौगानाय हारिफोरजों जोङो समान लोब्बा होफानो हाया। जों गोदोसोनाय हारि, जों फिसा हारि। जोंखौ दिनै सारा बुहुमाव मिथिनायखौ बाद हो। दिनै सारा भारतबर्षआवनो जोंनि बर' मानसिफोरखौ, जोंनि आसामनि ट्राइबेल मानसिफोरखौ फ्राय मिन्थियानो। दासो लासै जोंनि गेजेराव मिन्थिबोहांदों आरोना। बेनिखायनो जोङो सोरनिबा माबाजों जों थांनो हाया। दिनै गाज्रि भिडिअ खालामनाय लोगो जोंहा हारिया बिराद गिदिर मोनसे बदनाम जायो। दिनै गोबाङा बुंनो हागौ बेफोरबायदि बदनाम जायोबालाय माथो दस्रा हारिफोर बानायनायफ्रा मानो बदनाम जायाखै नङा होमबा? दा बै दस्रा हारिफोरा जाहैबाय जेरै लण्डन, आमेरिका, दुबाइ, बेफोरनि मानसिफोरा जाहैबाय माने मास्ट बि डेभेलपमेन्ट, बिराद जौगाखानाय, बिराद टेलेन्टेड मानसिखा बिसोरहा नङा होमबा? दिल्ली मुम्बाइआव थाग्रा माखासे हारिफ्राबो
गोबां जौगाखानायखा जों बिसोरजों समान समान लोब्बा होफानो हाया दिनै बिसोरहा नेशनेल इन्टारनेशनेल जेरावबो मानसि दं दिनै गोजौ लेभेलाव जोंहा गिदिर गिदिर मानसि गैया नेशनेल लेभेलाव जोंहा पलिटिशियान थाहैनांगोन नेशनेल लेभेलाव जोंहा अफिसार थाहैनांगोन इन्टारनेशनेल लेभेलावहाय जोंहा मानसि थाहैनांगोन गोबां गिदिर गिदिर माने फेमास मानसिफोर थाहैनांगोन गुबुन जौगानाय हारिफोरा गाज्रि खामानिजों थांनानै सासे सेलिब्रिटि जाहैदों जानो हानाय बे बिथांनि आलदा बाथ्रा दिनै जोंफोरबायदि जौगायै हारिफोरखौ दिनै इमान निउस होदों नुवाखै जि उमुक हारिनि हिनजाव मोनसे समाव दिनै बर' मानसिफोरा दिनै हासियार लानानै जांख्रिखांबाय गोबां माने मानसि थैलायनाय जाबाय दिनै जोंनि हारिखौनो बे बर' हारिया उदखारि हारि बर' उग्रपन्थी बर' जाथिया माने उदखारि बायदिसिना मुं होदों आरोना दाख्लैबावैबो जोंहा प्रदीप लाख्रा नामा ओरैबायदि जानला मोनला बखिबाय बर' हारिखौ अपेन दम होबाय दिनै जों बिथांमोन बायदिखौ मा खालामनो हादों गिदिर गिदिर निउसफोरा दिनै बर' उग्रपन्थी होननानै फोसावदों दिनै जोङो बेखौ बन्द' खालामनो थाखाय धरनासो होनो गोनां जायो दिनै दस्रा जौगानाय हारिफोरखौ दिनै बेफोरबायदि बुंनो हागोन जानो हानाय नङा मानो हाया मानोना गोजौ लेभेलावहाय नेशनेल लेभेलावहाय पलिटिशियानबाबो दं अफिसारबाबो दं साइन्टिस्टबाबो दं गोबां मानसि दं आरोना बेनिखायनो बै जौगानाय हारिफोरखौ सोरबा निउसआ सोरबा मानसिया माबा मोनसे बुंनानै लायोब्ला बे डाइरेक्ट जेलाव जोंहा गोबां बिबान दं जोंनि उन्दै उन्दै लाइमोनफ्रा जोंनि हारिखौ दानायनि हारिखौ फोजौलांनायनि हारिखौ मुंदांखा खालामनायनि जोंनि लाइमोनानो जोंनि फिउचार मोनसे देशनि फिउचारा मोनसे देशनि लाइमोनफोरनि आखायाव बुहुमनि फिउचारा बुहुमनि लाइमोनफोरनि आखायावनो थायो दिनै जोंनि लाइमोनफोरखौ जों दानानै लानो हायाब्ला आरो जोंनि लाइमोनफोरा जुदि गावखौनो साफा साफा मानसि हिसाबै गसंथानो हायाब्ला गियानि गुनि हिसाबै जुदि दानानै लानो हायाबा थ' जोंनि फिउचारा मा जागोन बेनिखायनो जोंनि लाइमोनफोरा बेफोराव माने बेस्थ' जायाब्ला मोजां बै लिंकफोरखौ नागिराब्ला मोजां आरोना बेफोर भिडिअखौ नायनायखौ नायानो स्रा दिनै आं बेखिनि बाथ्राखौ बुंबाय नोंथांमोना मा सानदों आं मिथिला कमेन्ट बक्सआव फोरमायहरदो मोजां मोनदोंब्ला मोनसे लाइक खालामदो चेनेलाव गोदानबा अननानै बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो हायोब्ला एसे शेयार खालामदो